आखायाव लानायजों लोगोसेनो आं बेखेवनो दिनैनि बे समाव जोंनि जि जारिमिनारि मोनसे खुंफुंनाय बे खुंफुंनाय आरोबाव बेबादिनो फैगौ सानफोराव बयजोंबो गोसोखांजाबाय थाथों बेखौ आसा खालामनायजों लोगोसेनो दिनैनि बे खुंफुंनो लानाय समनिफ्राय बे सानब्रै हाबाफारि सोलिगोन बे सानब्रै हाबाफारियाव गासैबो मोनफ्रोमबो फाथिनो लानाय जि हाबाफारि बे हाबाफारिफोरा मोजाङै मोजां जाफुंलांथों जोंनो गसाइयाबो बे मेलखौ मोजाङै जाफुंलांथों मोनफ्रोमबो हाबाफारिखौ गोरोन्थि गैयाजासे सालायलांनो हाथों बेखौ आसा खालामनानै दिनैनि बे गोथार सानाव आंखौ जि बिबान होदों बे बिबानखौ मावफुंनो थाखाय बयनिसिमबो हेफाजाब बिनानै आं आखायाव लानाय जाबाय गोजोन्थों। आखायाव लानायजों लोगोसेनो आं बेखेवनो दिनैनि बे समाव जोंनि जि जारिमिनारि मोनसे खुंफुंनाय बे खुंफुंनाय आरोबाव बेबादिनो फैगौ सानफोराव बयजोंबो गोसोखांजाबाय थाथों बेखौ आसा खालामनायजों लोगोसेनो दिनैनि बे खुंफुंनो लानाय समनिफ्राय बे सानब्रै हाबाफारि सोलिगोन बे सानब्रै हाबाफारियाव गासैबो मोनफ्रोमबो फाथिनो लानाय जि हाबाफारि बे हाबाफारिफोरा मोजाङै मोजां जाफुंलांथों जोंनो गसाइयाबो बे मेलखौ मोजाङै जाफुंलांथों मोनफ्रोमबो हाबाफारिखौ गोरोन्थि गैयाजासे सालायलांनो हाथों बेखौ आसा खालामनानै दिनैनि बे गोथार सानाव आंखौ जि बिबान होदों बे बिबानखौ मावफुंनो थाखाय बयनिसिमबो हेफाजाब बिनानै आं आखायाव लानाय जाबाय गोजोन्थों। दा जोंहा हाबाफारि बायदि दङ डक्टर गयारि आरो नीलधर कसारी गोख्रों सावस्रि बादा बेखेव आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै जोंहा खावलायहरनाय जादों लोगोसे जोंनि बिबानगिरि बिथांमोनखौबो बेगिरि आलासि बिथांखौ दावगालांनो